उदालगुरिनि बेरगावआव BPF राजखान्थि हान्जानि गिदिर खहा BPF खौ नागारना UPPL दलाव जयेन उदालगुरि जिल्लानि 32 नं बेरगाव बिएफनि BPF राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों सानफा एफा BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनायखौ नुनो मोनगासिनो दं बेबायदिनो 32 नं बेरगाव बिएफनि BPF राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा दिनै दिमाकुसि बरंगाजुलिनि स्टरानि कमिउनिटि हलाव गुबुन दोलोनिफ्राय 60 निबो बारा सुबुंफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दलाव जयनिं जानायखौ नुनो मोनो UPPL दलाव जयनिं जानाय सोद्रोमाफोरा मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोननि चेनेलजों गोजोननाय बावनाय हरबाय आं आगोलाव 16 बोसोर 7 माह आङो BPF दलावनो खामानि मावदोंमोन आरो बे जा BPF दलाव खामानि मावदोंमोन खोब गोख्रैनो खामानि मावदोंमोन आङो स्ट्रंलि खामानि मावदोंमोन जिउयै मोदोमै हामोबाबो आङो नाजानानै BPF दलनि थाखाय आङो मावबोबाय थादों दा UPPLआव आं जयेन जानायनि मेन आंनि थांखियानो जाबाय मटन जाबाय दिनै UPPL दलनि दा प्रमद बर' सारनि एन्टायार बिटिडिआव जेखिनि माने डेभेलप आरो जितु बिटिआर ओनसोलाव जितु माने ऐक्य शान्ति जितु प्रगति जितु उन्नयन बे उन्नयनखौ आङो हमदांना मोननानै आं दिनै UPPL दलाव आं दिनैनिफ्राय चिफ्टारनि सेराव आं दिनै जयनिं लाबाय आरो लोगोसेनो इयुनावबो जाहाथे बिटिआरनि जितु डेभेलपमेन्टनि कारणे लोगोसेनो प्रमद जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि आरो अन्यान्य माने लिडारफोरजों आङो माने एडजास्ट जानानै गोरोबलायनानै आं UPPL दलनि थाखाय आङो ऐक्य शान्ति प्रगति आरो उन्नयननि कारणे आङो जेरैखि जायाब्लाबो आङो माने जिउयै मोदोमै नांथाबनाबाबो खामानि मावलांनो दिनैनिफ्राय आं प्रस्तुति लाबाय आरो इयुनाव जाहाथे आं UPPL दलनि जानानै जानो हायो दाहा आं बेखौ खामानिखौ मावलांनो आं दिनैनिफ्राय रेडि जाबाय ओंखायनो जाहाथे गासै UPPL दलनि जोंहा प्रमद बर' सारनि जितु माने एन्टायार बिटिडिनि जितु माने उन्नति बे उन्नतिखौ आङो माने साननानै आरोबाव प्रमद बर' सारनि जितु माने आखाइ मोननैखौ जाहाथे आङो स्ट्रंलि गोख्रों खालामनो हायो आं बिथांखौ हेफाजाब होनो हायो बेखौ आं भरसा खालामदों आरो बेखौ भरसा खालामनानै आं दिनैनिफ्राय UPPL दलाव आं दिनै जयनिं लाबाय बेखिनियानो गोजोन्थों आচ্ছা बेखौथ' आं अलरेडि आं नाजाबाय थादों आरो लोगोसे आंनि उनाव मोजां लिडारानो फैगोन बायदि आंनियाव लिस्ट गोलैदों हयथ' बिथांमोना कয়েকদিন एसे लेट जानो हागौ अब्लाबो बिथांमोना आंजों लोगोसे UPPL दलाव माने कपारेट खालामगोन लोब्बा होफायगोन लोब्बा होनानै प्रमद बर' सारनि जितु माने आखाइ फारनै बेखौ माने गोख्रैनो माने सक्तिशालि खालामनो थाखाय बिथांमोनाबो प्रतिश्रुति लाबाय इयुनाव आरो आङो बिथांमोनखौ आङो UPPL दलाव आं लाबोफागोन आरो बिथांमोनाबो फैनो कारणे प्रस्तुति जादों बेखिनियानो आरो नांगौबाथाय उनाव आं कमेन्ट होगोन आं दिनै बेखिनिखौ नोंथांमोननो होबाय होननानै आं फोजोबबाय आरो আপুনি ক'ত আছিলে আগতে আমি BPF-ত আছিলো কিয় জইন কৰিলে UPPL ভাল লাগিল ছাৰৰ ব্যৱহাৰকেইটা ভাল মাটি বাৰী ঠিক কৰিল সেইকাৰণে আমি জইন হলো সমাধান কৰিছে সমাধান কৰি আছে অলপকে আৰু কৰিব কিমানজন আহিল আমাৰ তাৰ বহুত আহিছে BPF-ত মই সদস্য হিচাপে আছিলো কিন্তু 17 বছৰ ধৰি মই BPF-ত সদস্য হিচাপে কাম কাজ কৰি চলি আছিলো সেনেকা নহয় যে BPF-ক ত্যাগ দিয়াৰ কাৰণ এটাই কথা হ'ল কি যেটো আমি বিচাৰিছিলো যেটো সুবিধা বিচাৰিছিলো সেই সুবিধাটো আমি পোৱা নাছিলো আৰু সুবিধাটো আমি পোৱাই নাই সেনেকা আৰু যেটো মনৰ ভাৱ কামনা হেটো আমাৰ হোৱা নাই আৰু এতিয়া বিভিন্ন জনজাতিৰ মাজত গোটাই আমাৰ প্ৰমোদ ছাৰে বড় নীতি নিয়মটো যেটো চলাই আনিছে বহুত ভাল লাগিছে বহুত ধুনীয়া লাগিছে তেওঁৰ আদৰ নিয়ম নীতিটো মনটো নিজেই টানি লৈ আহিছে আমাৰ নাছিৰ আলীৰ তেওঁ মানে আমাক তেওঁৰ নেতৃত্বত আমি চলি আছিলো তেওঁ মানে আমাক ক'লে বলা
মই UPPL জইন হৈছোঁ, তোমালোকে ওলাই অহাৰ কাৰণে আমিও ওলাই আহিলোঁ দলে বলে। আমি আহি আজি প্ৰমোদ ছাৰক লগত লগ পাই সাক্ষাৎ হ'লোঁ, হয় বহুত আনন্দ লাগিল। আনন্দ লগাত আকৌ আমাৰ বহুত সমস্যা আছে, যেনেকৈ মাটি বাৰীৰ সমস্যা এতিয়াও সমাধান হোৱা নাই। এই সমস্যাখিনি UPPL দলৰ জৰিয়তে আপোনালোকে সমস্যা সমাধান হ'ব বুলি ভাবেনে? হয় হয়, আমি ভাবিছোঁ যে আমাৰ UPPL দলৰ চিফ প্ৰমোদ ছাৰে আমাৰ সমস্যা সমাধান কৰিব পাৰে বুলি মনৰ এটা আশা আছে। যেন যিবিলাক জাতি জনগোষ্ঠীৰ মাটিৰ বহুত প্ৰব্লেম, মাটিৰ নামজাৰি হয়, তাৰপিছত মাটিৰ ভাই ককাকৰ নামজাৰি উঠাত বহুত কষ্ট হৈ আছে। এই বস্তুটো যদি আমাৰ সমাধান হয় তো আমি আনন্দ। আৰু যদি আমাৰ চিফ ছাৰে যদি আমাৰ লগত এনেকুৱা সহযোগ থাকে, আমাক আগবঢ়াই লৈ যায়, আমিও নিশ্চয় প্ৰমোদ ছাৰক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে আমি সক্ষম হ'ম। আৰু আগৰ দিনলৈ আমি প্ৰমোদ ছাৰৰ লগত জড়িত থাকিম। তেওঁৰ নীতি আদেশ নিয়ম যিবিলাক কৰি আহিছে, চলাই গৈ আছে, বহুত ভাল লাগিছে। এইখিনি মোৰ ক'বলগীয়া। दिनै जोंनि BTR-नि चिफ आरो जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमोद सारनि दैदेननायाव दिनै बरंगा जुलि खत्रआव माने जयनिं प्रग्राम दंमोन। बे जयनिं प्रग्रामाव खमैबो 600नि बांसिन विभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय जयन जाफैदों। जोंनि माने UPPL दोलोनि जितु मावखान्थिफोरखौ मोजां मोननानै, आरो बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजोंबो बिथांमोनखौ आङो बरायदों UPPL जानानै। दा बे माने जोंनि बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समष्टिनिफ्राय बेयाव माने जिखिनि माने जयन जाफैबाय, बाख्नायथाव बाथ्रा। आं गोजोननाय मोनदों गरेस्वर समष्टिया सासे MCL हिसाबै माने जोंनि जितु मावखान्थि BTR-नि जितु मावखान्थिफोर बियो माने बाख्नायथाव हाबाफारि लानानै मावनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरैबायदि BTR-नि एरिया सिगां संकसनिफ्राय पासनियाव लागैमोन, दिनै माने एक्सटेनसन जाबाय हलंगियाव लागै। बेनिखायनो जोंनि एरिया बांबाय थादों। आरो जोंनि जिखिनि माने जाति जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि हाबाफोर मावदों, माने बेयाव कोनो भेदाभेद गैया। जिहेतु जेरैबो सुक्तिनि समाव 2020 सननि 7 जानुवारियाव जि सुक्तियाव बुंदोंमोन शान्ति सुक्ति, दिनैसिमबो शान्तिनि दङ। बेनिखायनो दिनै प्रतिटु जाति जनगोष्ठीनि बेयाव माने ज' जानानै जयनिं हाबाफारिखौ जों मोननो हादों। बे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव UPPL दोलोखौ बांसिन गोख्रों जागोन होनना नोंथाङा सानो? जोङो माने नेक्स्ट जितु सरकारनि बाथ्रा, जों फैनाया 100 खोन्दो जोङो फैफिननो हानाय लामायाव दङ। मानो होनना बुङोबा माने दिनैसिम जिरायनानै गैया। मोनफ्रोमबो माने बिसायख'थियावनो UPPL दोलोआ देरहागासिनो दं। MCL-नि जितु बिसायख'थिमोन बाय इलेक्सन, बेयावबो जों देरहाबाय। MLA-नि जितु माने बाय इलेक्सनमोन, बेयाव जों देरहाबाय। बेनिफ्राय MP-आवबो जों जिहेतु देरहाबाय हिसाबै बर्तमानाव जोंनि जितु स्थिति UPPL दोलोनि जों मजबुराव दङ। बेनिखायनो दोलोयै नोगोरै बयबो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेबायदि जयनिं प्रग्रामा जाबाय थादों। आरो सारा जेरैबायदि दिनैनि तारिखाव ग्रिन बड'लेण्ड मिशननि हाबाफारि लादों, आरो चाइल्ड राइटनि सायाव माने मिशन लादों। पिक मिशननिफ्राय गुडविल मिशननिफ्राय गथै साइडआवनो बेबायदि माखासे रोखोमनि जेरै माने बाख्नायथाव मोनसे आसनि UN सुपार 50, माने फरायसाफोरखौ डक्टर बा इन्जिनियार बा APC बा UPC फरायहरनाय बोसोराव माने 50सा बेफोर माने बिराद मोजां बाख्नायथाव हाबाफारि जादों होननानै रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां मेसेज फैनायखौ जों मिथिनो मोन्दों। आरो बेबायदिनो फरायनानै देरहासार जानाबो फैनायखौ जों मोननो हाबाय। बेनो आंनि बुंनो गोनाङा। गोजोन्थों, खुलुमबाय।